आङो गिबियावनो आङो बे समाव नोंथांमोननि चेनेलखौहाय आं बे समाव जोंनि बे प्रग्रामाव सफैनो हानायखाय आं नोंथांमोनखौ बे समाव हामबायग्रोदों आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो दिनैहाय आङो जोंनि माखासे जे बारग' एनडिपि माखासे दैदेनलांनाय बिथांमोनखौ बे समाव हामबायहोदों आरो लोगोसे दानो जोंनि जे जथुम्मा जे लानाय थांखि बेखौ आं गुवारै फोरमायनो सानदों। मानोना जोंनि मेन दिनैनि जथुम्मा जे उद्देश्य बे जथुम्मा जाहैबाय जोंनि माखासे जे सान्ति सुक्ति जानायजों लोगोसे जे 2020आव जे जानुवारि 27 थारिखआव जे एकर्डआ जादोंमोन सान्ति सुक्ति, बे सान्ति सुक्तिजों जानाय लोगोसे माखासे जोंनि एनडिपिफोरनि जे मावबोनाय बे मावबोनायनि जे मोन्थाय बे माखासे मोन्थाय जे मोननांगौफ्रा मोननो हायाखै। दा बेनिखायनो जोङो दिनै नैबे कुसिगाव कमिउनिटि हलाव जोङो जथुम्माखौ लानाय जादों। बेफोरनि थाखाय गुवारै सावरायलायनो थाखाय जोङो जे मोननांगौफोर बिसयखौ जोङो माब्रै आगान सुरोबा जों मोननो हागोन बेफोरनि बिसय जों सावरायनाय जादों। आरो जोंना जाहैबाय क'क्राझार अल क'क्राझार माने एक्स एनडिपि इस्टन हिसाबै जोङो कमिउनिटिखौबो जों दाना लानाय जादों। बे इस्टना जोंना थांनाय 3 बोसोरसो जाबायमोन आरो जोङो 3 बोसोर जाबाय बे इस्टनखौ दानाया एक्स एनडिपि इस्टन हिसाबै क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै। खिन्थु जोङो बे इस्टनखौ जोङो आगोलनि समाव जों फुटाव खालामनाय जायाखैमोन, फोरमायनाय जायाखैमोन, नाथाय दिनैनि गेजेराव जोङो फोरमायनाय जाबाय। आरो जोंनि इस्टना बेनो जाय हान्जाया जाय सरकारा जोंनि जे मोन्थाय मोननांगौ बेफोरनि बिसयखौ मावना होगोन जोङो बिथांमोनजों जोङो खामानि मावनांगौब्लाबो जों मावगोन, सहाय खालामगोन होननानै जों दिनै बे प्रग्रामखौ लानाय जादों, सावरायनाय जादों गुवारै। आरो आं बेखौनो बुंनो सानोदि आगोलनि समाव जे 5 बोसोर इउपिपिएल सरकार सालायनानै थांबाय, नाथाय बे इउपिपिएल सरकार सालायनायनि गेजेरजों माखासे जोंना जे एक्स एनडिपिफोरनि जे रियेलाइजेसन मोननांगौ बेफोरो मोननो हायाखै। दा बेफोरो माबोरै थालांखो बेखौ जोङोथ' जों बुंस'नो हाला, बे बिथांमोननि सायावसो, बिथांमोना मानो गालांखो। आरो सम सम जोङो गावजों गाव जोंनि एनडिपिफोरनि गेजेरावबो बेफोरबायदि सावरायलायनायखौ जों खोनानो मोनो। मानोना ट्रेनार आनट्रेनार बेफोरबायदि भाषायाबो ओंखारनाय फैयो। खिन्थु नैबे ट्रेनार आनट्रेनारफोरखौ जाय सावरायदों बिथाङा बिनि गेरेन्थि, जोङो गावजों गाव बेबायदि सावरायलायनाया जोंनि थाखाय मोजां नङा। जोङो सासे सिभिलाव थानाय मानसियाबो जायहा इउनिफर्मआव थानाय बे बिथांखौ, जायहा हाथियार दैग्रा बिथांखौहाय सासे सिभिला दैदेनाबा बिथाङा खुनु हरखासै बिथाङा लामा ससेयाव थाबायनो हाया। गभर्नमेन्टनि नोजोराव बे दायनिगिरि हिसाबै नुजानाय जायो जायहा हाथियार दैग्रा। दा बे हिसाबै जाय बिथाङा हाथियार आं दैनाय आं ट्रेनिं लानाय होननानै बुङोबा बिनि थाखाय गेरेन्थि जागोन आरो। ओंखायनो जों दा बेफोरखौ लानानै जों गुवारै सावरायनाय जादों जाहाथे जोंनि गेजेरावहाय जोङो ट्रेनार आनट्रेनार होननाय बाथ्राफोरखौ जों सोदोबफोरखौ खोमानांगौ। दिनैहाय सासे ट्रेनिं गोनां मानसिया ट्रेनारा बेबादिनो माने सासे सिभिल मानसिया दैदेनाब्ला रावबो बियो लामा ससेबो आवगायनो हाया। बियो सरकारनि आयेनाव बियो दायनिगिरि नुजानाय एबा माबा मोनसे बेखौ एरेस्ट एबा माबा मोनसे बेखौ इनकाउन्टार बेफोरबायदि खालामनायखौ जों नुबोदों। बेनिखायनो दिनै एनडिपिनि गेजेराव बेबादिनो सिभिल थायो, इउनिफर्म थायो, थिग बेबायदिनो सरकारनि मोनसे लाइनावबो बिदिनो थायो, सिभिल थायो, थिग जोंनि एनडिपिनि गेजेराव बेफोरबायदि थायो आरो। दा जोंनि माखासे ट्रेनिं गोनां मानसिफ्रा कयजनफ्रा बे बाथ्राखौ मानो बुङो बेखौ जोङो साननो गोनां। दा बिथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ ओंखारलायनाङा गावजों गाव, जे हक माने सिभिलबाबो गोबां खस्थ' मोनबोनाय, पार्टिनि मावबोनाय हिसाबै जातिनि उदांस्रिखौ लुबैनानै बयबो गावनि जिउ आरो मोदोमखौ होसोमनानै मावबोदों। दा बे हिसाबै बेखौसो आं खावलायहरो जोंनि माखासे जे हाजोआव एबा भुटानाव ट्रेनिं लानाय खैजन मानसिफोरा बे बाथ्राखौ जाहाथे बिसोरनि खुगानिफ्राय जाहाथे ओंखारा, आं बेखौ खावलायहरो आंनि थ्रुनिफ्राय आरो। आं जोंनि दिनैनि बे जथुम्मायावथ' गोबां जायगानिफ्राय फैदों, मथा मथि खमैनो बेयाव 600निबो एबाब जागोन। दा जोङो बयबो खौसेयै जोङो आवगायलांनो जों नाजादों। जोंनि जे मोन्थाय बेखौ जाहाथे मोनालासे जोङो जिरायना थानाय नङा। दा जों बेखौ गुवारै दिनै जों सावरायनाय जादों।
आरो जोङो बेखौनो खावलायहरदों दिनै गोदानै जे बिपिएफ सरकारा सालायनानै दं दा दिनै बिधान सभायाथ' नोंगौ निस्सय फैबाय समा सफैबाय नाथाय जोङो बिधान सभाजों जोङो बाहागो लानाय लायैया जोङो समजों लोगोसे जोङो फोरमायगोन मानोना जुदि बिधान सभायावहाय जुदि दानि गोदानै जे सालायनाय सरकार जे बिपिएफ सरकारा जुदि निस्सय जोंखौ आश्रय खालामोबा अननाय होयोबा जोंनि बे बिधान सभायाव जोङो खुलायै जोङो बिथांखौ सापर्ट होनो थाखाय जों राजि जोंथ' बारग' एनडिएफबि हिसाबै जोङो बयबो जाथिनि नांबोनाय हिसाबै जोङो दिनैहाय जों खौसेयै मोजाङै लामा आवगायनो सानदों जाहाथे जोंनि थाबोनाय माखासे जे एनडिएफबि बारग' एनडिएफबिफोरनि माखासे केस दासिमबो केसफ्रा जोबाखै आरो जोंनि एनडिएफबि सोरजिगिरि जे सोरजिनाय दाजेननाय आफादगिरि जोंनि रन्जन दैमारि सार बिथाङा दिनैसिम जेलाव दं बिथाङा दिनैसिम उदां नख्रां फैयाखै दा बेफोरखौबो लानानै जों नोजोर बोनानै जोङो सावरायनाय जादों जों निस्सय जोङो सावराया नङा सावरायबाय जोंहानि गोदान सरकार बिपिएफजों जोङो दैदेनगिरिफोरजों सावरायबाय जाहाथे जोंनि एक्स एनडिएफबिफोरनि जे मोनथाय एकर्डबादि जे लिरजाखानाय जे मोननांगौ बेखौ नोंथांमोना सरकार गोदानै फैनाय हिसाबै जोंखौ सापर्ट होनांगौ एबा जोंनि मोननांगौखौ नोंथांमोना मावना होनांगौ होनना जों बिथांमोननि सायावबो जों खावलायदों जोङो रायलायबाय जोंनि लकेल जेसेबां इएमफोर दं एमएलएफोर दं बिथांमोनजों सावरायनाय जाबाय आरो जोङो हाग्रामा महिलारि सार बिथांनोबो जोङो अलरेडि जों मेम'रेन्डाम होनाय जाबाय ओमफ्राय साराथ' गाव मोजां खोथा होदों आङो निस्सय नोंथांमोननि जे समस्या जे एक्स एनडिएफबिफोरनि जे मोननांगौ जे समस्याफोर बेखौ आङो सुस्रांनो निस्सय आङो सेस्था खालामगोन 100% आङो दायथ' लागोन एबा मावगोन होननानै दिनै जोंनि हाग्रामा महिलारि साराबो जोंजों बेफोरबायदि बाथ्रा रायलायनाय जादों आरो मेम'रेन्डाम होनाय समाव